मोनसे खोन्थाखौ नाय जों साफ्रोमबो भारतीय नागरिक भारतीय नौनारि हिसाबै जोंहा गुदि मोनथाया बयहाबो दङ किन्तु गुदि मोनथायखौनो जोङो होनो हायाखैमोन। नोंथाङा भारतआ गणतन्त्र देश जानायनि बेसेबांबा हाजार हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बहाय रायजो जानाय। आं दहायनो बुंदों एप्रक्सिमेटलि 7000 इयार्स जों बहाय रायजो जाबाय, किन्तु 7000 नि उनाव दिनैसो जोङो हानि मोनथायखौ मोन्दों। गतिके जोङो जोंनि मोनथायनिफ्राय जानगारना थांगासिनो दङमोन। जोंहा गुदि मोनथायखौ मोननाय लोगो लोगोनो गासिबो मोनथायखौ मोननाया भारतनि साफा साफा नागरिक हिसाबै बे जोंनि मोननांगौ मोनथायखौ मोननांगौनि मोनथायखा। गतिके बेवहाय खुनु सन्देह गैया। जोंनि सरकाराबो बेवहाय हानायमानि खामानिखौ मावगासिनो दङ। थांनाय बारावबो जोङो बेवहाय एस्टिमेट हरनो हायाबाबो गबिन्द सारजों आंजों स्पेसियेलि जों सानैजों मास मोनसेनि JCP लगायनानै गामिनि लामाफोरखौ जोङो फ्राय बानायदों आरो देग्लायबो हानायमानि जों नाजागोन दैज्लां बायग्रोथोंसै। आरो बेनि अनगायैबो आंनि फान्डनिफ्रायबो प्राय 6-7टासो स्किमखौ नैबे कन्स्टिटुवेन्सियाव हरनाय जाबाय आरो गवा हेडआव दंबावो, सोलिबाय थाबावगोन। मथा मथि जौगानाया फैबाय थासिगोन, किन्तु जोंना सांग्राङा बेनो जोंनि साखाथिनि थानाय हाग्राखौ जोङो सेभ खालामनांगोन, होमब्लासो जोङो थांनानै थानो हागोन। साखाथियाव थानाय जे हाग्रा ओनसोल बेवहाय माखासे सुबुंफोरा बे हाग्रा फोजोबनायनि जे बेनोथ' थांखिया बेनोथ'। BPFआ गावसोरनि सरकारखौ खोमाना लानांनायनिफ्राय बिसोरो ओरैबायदि इमबेलेन्स जाबाय जे माने बिसोरो खामफ्लायाव जिरायथिंनो हायि साफा साफा सुबुं बायदि समाजखौ बायदिसिना गुफुंले आबहावाजों थासारिजों दोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरगासिनो दङ। बिथांमोननि थुलुंगानायावनो दिनै गोबां BPFनि सापर्टारफ्रा हादानाव दा क'क्राझार चिरां बायदिसिनायावहाय हादान एवहैगासिनो दङ। बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो हादान सिफायबानो जोंनि फिसा होननानै जोङो हा होगोन, नेभार, बे मालाबाबो जानो हाया। जों मालाबाबो हाग्रा गोदानखौ सिफायनो होआ। नांगौ जायोबा गावनि फिसाबाबो जों माने बेखौ जेलाव हरनाय जागोन। हानि मोनथाय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोङो गोबां बोसोरनिफ्राय बे हायाव रायजो जादोंमोन, नाथाय जोङो हानि कागजखौ मोनाखैमोन। नाथाय दायो UPPL सरकारनि अननायाव जोङो हाखौ मोनबाय आरो बेनिखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों। हा मोनथाय मोनैनि सिगां माबायदि जेंना जेंनाजों नोंथांमोना भुगिनांदोंमोन आरो उननि समाव सरकारनिफ्राय माबायदि मोनथायखौ मोननो लुबैबावो नोंथाङा? हानि मोनथाय मोनै समाव जोङो सरकारनिफ्राय गोबां सुबिदाफोरखौ मोननो हायाखैमोन, जेरै न', लामा सामा, दालां बेफोरखौ मोनाखैमोन। ओमफ्राय कागज बायदिसिना डकुमेन्टस बानायनायाव जोंहा गोबां जेंना जादोंमोन। आरो जोङो दायो हा मोननानै जोङो सरकारखौ बेखौनो आसा खालामो जे दालां लामाफोर जोंहा गोबां नांबावगौ जादों, बेफोरखौ जेन जोंनो सरकारा थाबैनो बानायनानै होयो। गोबां मानसिफ्रा दाबो न' मोजां लुनो हायाखै, बेफोरखौ सरकारा जेन जोंनो थाबनो बानायनानै होयो। फरायसालिनि बेलायाव मा बुंगोन जे फरायसालिफोराथ' जोंहा दङ, बायला जिला जानानै दङ। आरो फरायसालि मोजां गैयिनि थाखायनो सरकारि जायैनि थाखायनो स्कुलफ्रा गथ'फ्रा मोजाङै सोलोंथाइखौ मोननो हायाखै आरो ME स्कुलफ्राबो सरकारि जायाखै, बिनिखाय माजबादाव फरायहैनो गोनां जायो। गोबाङानो स्कुलखौ बेबायदिनो गारनो गोनां जायो आरो खस्थ'नि थाखाय। सिगाङावथ' जोङो बेबायदि माखासे खामानि मावनो होननानै सानब्लाबो मावनो हायामोन। दिनै हा मोननानै जों सरकारनिफ्राय जि नांगौ बा जोंनि जि न'खर सालायनाय बा गथ' गथाय फोरोंनाय, बेफोराव जोङो हानि डकुमेन्टसफोरजों माखासे हयथ' जों माबानो हासिगोन, सरकारनाव डिमान्ड खालामनो हासिगोन। ओरैनोथ' दायो बुंनाय मथेब्ला 700नि गोबांखौनो बुंदों, 700नि गोजौआव थाबावनो हागौ। बे खना खनला माने मिन्थिनायाव एसे एला थाबावनो हागौ आरो माने फ्राय बांसिनानो मोननाय जाबाय। सिगाङावबो 4 FRC मोनबाय जोंनि बे ओनसोलाव, जिंगाबिलाव आरो। मबे FRCया मोनदों दिनै आरो मोनबेसे गामि आरो बेसे रायजो राजानि अनुस्थाननि हा बेवहाय दिनै हानि मोनथाय मोनदों? बेखौथ' अनुस्थाननिखौ आं एसेबां बुंजोबनो हाला। ओरैनो आंनियावनो माबा दंखायो 22टा कमिउनिटि, बेनिफ्राय इन्डिभिजुवेल हिसाबै दिनैथ' 700नि एबाबाव होबाय। बेनिफ्राय गामि हिसाबैथ' गोबां गामियानो जायो, आं माने सानजोबनो हायाखै। न'खराथ' बे सिगाङाव माखासे मोनखानाय जाबाय, 4 FRC।
बेयो बेबायदि जि हानि मोनथाय होबाय बर' दैदेननाय गुबुन सरकार औ बा बिजेपि सरकार बा जिएसपि जथाय सरकारा नोंथांमोननि जि हानि मोनथायखौ होबाय मा बुङो सरकारा? जोबोद माने बाख्नायनांगोन थारमाने बे सिगाङावहाय BPF सरकारा 17 बोसोर सलायबाय बेवहाय जोंनो बे हानि बागै खामानि मावना होनो बायोमोन फंसेबो बाथ्रा बुंदिरामोन डिपार्टमेन्टलि दायो UPPL सरकार फैनाय लोगो लोगो 2 बोसोर जास्लाबैखौनो होनना बुंनांगोन जोङो दा जास्लाबैयावनो जि मोननांगौ हानि पाट्टाखौ जों मोननो हाबाय दा जोंहा बेयाव माने सिरु सिथाय रायजो जानो हानाय मोनथाय बेखौ जों मोनबाय होननानै थारमाने माबा लाबाय आरोखि गनायना लाबाय आरो दिनैहाय जि हानि मोनथाय होनाय समाव जि PM नोंथांमोनजों ज' सावरायबाय मा बुंदों नोंथांमोन? जोंखौ खावलायदों बिथाङा माने मोजां एडभाइस होलांदों माने खारलुं गोसो लानानै थानो खोन्थायाखै थारमाने हाखौ अरथाबनानै रायजो जानो बिथाङा खावलायनाय सायाव जों बिथांनि सायाव जोबोद थारमाने साबायखर बावनाय थादों आरो जोंबो बिथांनि बुंनाय बायदि हा अरथाबनानै रायजो जानो जों नाजालांनो जों रायजो राजाफोरखौ आरो आंबो बेबायदिखौ माने जाजानोखौ खावलायदों आरो जाबाय ना